Boria, Boria. Yes, Boria. Bifang nang dah. Mana? Sedih bifang lah. One. Iya. Perfect. Boria. Welcome to my new vlog. Nोंथांमोनखौ बे आंनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेबसेबाव बरायफिनना लानाय जाबाय आरोना लोगोफोर। स' दिनै माने आं मा जायगायाव फैदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दिनै माने जोङो मोनसे माने कभार भिडिअ शुट खालामनो नागिरदों आरोना। स' बेनिखायनो आं माने दाबसे जायगायाव फैदों आरोना मोनसे रलनि थाखाय। ओंखायनो माने नोंथांमोननो देखायलांसै मा रल लानानै माने भिडिअखौ जागायलांसै। स' आंजों लोगोफोर दं आरोना दायो नै फंबायमोन। ओमफ्राय जोंहा सासे दङ बेवहाय लकेल बय नै बिथाङा केमेरामेन आरोना। स' आरो बिथिं फंबाय ओमफ्राय नै एक्ट्रिसफोराबा जोंनि एक्ट्रिसफोरा दा माने शुटिंखौ जागायनोसै आरोना। ओंखायनो नोंथांमोना नायलांबाय थादों। शुटिंखौ जागायनोसै आरोना लोगोफोर। स' आं नै फंबाय लाइक सब्सक्राइब आरो नायबाय था भिडिअ सना फाइनासिनो दं पुरा जल्दी गोदानै माने एक्साइटेड पुरा एकदम शुट नायबाय था रेडि जाबाय नै जोंहा बक्सआ। ओमफ्राय ओइथिंजाय माने जायगायाव दंजोबो गासैबो। ओमफ्राय नोंथाङा गासैबो फैगासिनो। जोंहा बा मानसि बुनो मोनगोन माने बे आरोना। थ' बिदिनो जागायगासिनो। ओरैजाय फैगोन आरोना लांनो थाखाय एक्ट्रिसखौ बे एकदम गेटखौ जोखावनानै फैगोन आरोना। लाखि माने दायो आंनि रल आरोना दायो आं माने बानायनोसै आंनि माबोरै जायो माने आंबो मोनथिया दिनै फार्स्ट टाइम आरोना लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थादों भिडिअखौ। ज' दा रेडि जागासिनो ओरैजाय सोब दाखु बिसोरो रेडि जागासिनो। नै लोकेल बयनि दियो लोकेल अरे पाउडर क्यों लगाया सो कैसे सुनो कौन लगाए दे बिफां nang dah mana sedih bifang lah. Hei bapak nih aktris nah aktris bicara apa lo fish Bifang lah aktris bifang. Oh aktris Padang itu video oh aktris masa mau pergi ya lama darana so mana gerani sering darana nonton Israel bawa boleh ya ini mas loilo itu lo jadi kiasi sindu bisa India tuh sana ini pun mau loilo bisa deh ini kayak hibar hidup tahu loilo apa lagi apa pas yak mau loilo itu sindu loilo nih tapi kok kayaknya dekho aja This why naik murti nih be Allah aro lah dunia agor capaku mana ओमफ्राय दायो माने जिरायनोसै जिरायनानै दसे ओमफ्राय जोंहा नै केमेरामेना माने मा शुट खालामदो माने माखासेखौ दाननो गोनां दङ आरोना जोंहा माने जायासै आरो एक्टिंफ्रा खामानिया लोगोफोर नोंथाङासो मिथिखायो जोंहा माने बिथाङा इउटुब चेनेल दङ बिथाङा जाबाय लकेल बय ओमफ्राय गोदान माबा केमेरा लादों आरोना सनिनि ओमफ्राय मोनसे लाबाय आरोना लोगोफोरखौ नोंथांमोना सोरबाफोर जुदि केमेरा माबा भिडिअ शुट खालामनोबा नोंथांमोना माने लिंहरनो हागोन आरोना हाबाफोराव फट'शुट खालामनो हायो आरोना जोबाखै ओमफ्राय आरो मोनसे लास्ट एन्डिं आरोना बे जोबबानो बेस्ट जासिगोन आरोना शुटआ ओमफ्राय बिनि उनावहाय ओंखाम जाना लासिगोन लान्च टाइम माने ओंखाम जानाय सम आरोना दायो नै ओइ केमेरामेन बिथिं केमेरामेन ओइ दाकुफोरा बापरे बाप दाकुफोरा नै ओमफ्राय एक्ट्रिसफोरा इथिं जागोन जों दा रेडि आरोना दायो आलु बाथोन को दिन्थिला आलु बाथोन this is very beautiful आलु बाथोन एक्टर बे ini boya jaga sih मा बिलाय bedot बिदर itu lambai ले बा नोंनिया सिनेमा ले बिलाय bedor boilerनि bedor चिकेन दे बा जागासिनो दाकुफ्रा गुन्दाफ्रा bunda woi gitu Gua Siti tau bunda ya ini memang supaya
ओमफ्राय दायो आरो खाथि माने आरो मोनसे सुट दं आरोना बेखौ बानायनोसै नङा होमबा Oh, nunggu. Iya, ya, aku खोनासंगासिनो. नायाखै बेखौनो नंगौ दायो आरो मोनसे सुट दं आरोना बेखौ बानायनोसै बेनि उनावहायनो जोंहा दायो माने जोब्बाय आरोना मोनसे आरो मोनसे माने स्टेपा जोबलायबाय दायो दा ओमफ्राय कापोल डान्स जागोन आरोना मोसानाय आरोना सानैजों एक्टर एक्ट्रिस मोसानाय जागोन आरोना स' बेयाव थांसै लकेसनाव डाइरेक्ट नोंथांमोनखौ लोगो मोनसिगोन आरोना लोगोफोर स' गाइस फाइनालि जों दा माने लकेसनाव मोनफैबाय आरोना स' नै बेनो जाबाय लकेसना इयावहाय भितरावहाय खालामगोन आरोना शुटिंआ ओमफ्राय जों मोनफैबाय दायो ओरैजायबो फैबाय नै एक्ट्रिस एक्टर जोंना माब्रै फैदों मिन्थिया जों बाइक गंब्रै लाना फैदों आरोना स' नायलांबाय थादो आरो देखायनोसै दायो माने रेडि जागासिनो माने एक्ट्रिसफ्रा ओमफ्राय एक्टरफ्राबो रेडि जागासिनो स' माने जों भितराव लागोन आरोना भिडिअखौ ओंखायनो माने नायलांबाय थादो आरो भिडिअखौ কি লগাব লাগে ডাম্বেল ওই ডাম্বেল লগা কি লগা Woi, hoi, কোন হে বে? ডাম্বেল লগা Dumbbell হে লগাব লাগিব। অ এইটো কৈছে ডাম্বেল লগাব লাগে Woi, মোবাইল সেকেন্ড হ্যান্ড দিয়া। মোবাইল কার আছে এইটো কার মানে দেখাই দিয়া মোৰ কি ক্যামেৰা আছে। This আচ্ছা, is ওলাও, ওলাও। Nikon Yes. Prime কি চিজ সব yes ये क्या है And this is very good Sony. Very Sony beautiful का ये। and very clarity video we need we have. दे लेक्सार बेसि हल जल्दी रेडी नै जोंहा रेडी खालामगासिनो दायो Oh yes. दायो च' माने रेडी खालामनानै ओमफ्राय शुटखौ खालामसै आरोना लोगोफोर च' नायलांबाय थादो नै च' ओमफ्राय एक्टरफ्रा नै रेडी जागासिनो दाकु फैयाखै नामा दायो दाकु नायनो गैया दाकु गैया नामालै दाकु गैया दायो माने एक्टर एक्ट्रिस सानै मोसागोन आरोना एला सेकेन्ड एक्टर ओमफ्राय इथिं थार्ड एक्टर बेथिं फार्स्ट एक्ट्रिस इथिं आले फार्स्ट एक्टर ओमफ्राय इथिं सेकेन्ड थार्ड सेकेन्ड बिथिं cameraman is very bad one Iya. Perfect bolia claim margin Aro Koy. Video. 1 2 3 4. itu so dia Pak फाइनली अभी ये दोनों ये होने वाला है बैकफ्लिप चलो बैक जंप करना gitu दो बार मारना ठीक है चलो 1 2 3 5 6 स्टार्ट wah लोगोफोर दायो माने जोंहा शुटिं खालामनाया जोब्बाय दायो अल क्लियार आरोना दायो एडिटनि बाहेरा आरो जेबो गैला एडिट खालामनांगौ ओमफ्राय हगारनांगौ आरोना दायो सानैसो उनाव नुगोन नोंथांमोना बियो माने कभार भिडिअ जागोन आरोना स' लोगोफोर कभार भिडिअनि थाखाय शुट खालामफैदोंमोन दायो थांसै जोङो थांनानै माने स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ माबोरै मोनखो मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालामना होबानो जाबाय आरो लोगोसे कमेन्ट होनो दाबाव स' जोबजासिम नायनो थाखाय रोजा रोजा साबायखर आरोना लोगोफोर बिदिबा बाय बाय टाटा